तो बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बिटिआर रस्टार इउटुब चेनेलाव स' नोंथांमोनखौ आं दिनै फिन इन्टारटेनमेन्ट खालामनो फैफिनबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना दोनना थां मानोना नोंथांमोननि थाखाय आं गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थायो। तो भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों। बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो सोगाबनो एबा दुखु होनो सानाखै। तो फैदो माखौथो नायबाय थादों होनबा भिडिअखौ जागायदोनि। तो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं सानैसो लाइक एप्सनि फाग्ला आरो फाग्लिफोरनि सोमोन्दै सावरायनो सानदों। स' नोंथांमोन होनबा फैदो होनबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदोनि। ना अब बिदिजों जाया बिदि गाखोबा नोंखौ रावबो सेंग्राया लांनाय नङा मोनथिबायना। साला बे जोंनाव बेखौसो नुबावनोबा गिथावनाय होनबा आङो धै साला नायाब' नों बिदि थालिर दंफां गाखोनानै जेबो लाब गैया। नोंथाङा कम्पिटिसनबो खालामनो हानाय नङा। थालिर दंफां गाखोनो हायोबा नोंथाङा नालेंखर दंफां गाखोनो सुरु खालामखादो। नालेंखर फिथाइ हाननानै थाइनैसो थाइथामसो फैसा खामायनाया बहुत जायो। स' नोंथां आब' बिदि थालिर दंफां गाखोनानै जेबो लाब गैया। दा आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबावनो सानदों बबेबा जायगानि सासे एलियेन बिथांखौ नुब्लाथाय नोंथांमोना नाय बिदि जागोन। Happy birthday to you. Thank you so much. आरो आं नै मा लाबोदों आरे आदा बिदि बार्थडे गिफ्ट सोरखौ होनाय नुदों नोंथाङा? बिदि सोरबा बार्थडे गिफ्ट होयो नामा? साला जाना गारगोनलै बिबो बिदि सोरबा बार्थडे गिफ्ट होलाबायो नामा? साला मा जागोन बिजोंबो आरो बिथ' बादानदों बि बार्थडे गिफ्ट होनाय मानसियाबो मिथिबावासो मा बुस्थु होयो। फैदो होमबा बिनि ससे आद्रा थाबावनाय भिडिअखौ नायलांदोनि। मेथाइ पावरुटि जोङो सानैजों जागोन ना बेखौ? मा जाखो? बे बिस्कुट नङा जाम्बा। बे स्टेफ्रिसो। आरे आदा बि जाग्रा बुस्थु नङा जायखौ नों पावरुटि होनना सानदों बे जाग्रा बुस्थु ना बे पावरुटिबो नङा मोनथिबायना। साला सेस खालामना गोलैयो सेंग्राफोरखौ मा जागोन बिजोंबो। ओइ आब' खनसे बुंफिनना होलाय बि मा बुस्थु? बे स्टेफ्रिसो। मा फ्रि? स्टे फ्रि। तो नोंथांमोननि गेजेराव आं दा लास्ट भिडिअ लाबोनो नागिरदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जेरावबो नुफेराखैबो जानो हागौ। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाथाय नाय बिदि जागोन। क्या माल है यार। फाग्ला बिदिजों जायो। नाय भाई नोंथांमोना जों सेंग्राफोरखौ माजों रुजुनो सानदों? माजों रुजुनो सानदों नोंथांमोननि थाखायनो जोङो बिदि हिज्रा बुंजानो गोनां जायो। सेंग्राब्लाबो मोनथिबायना साला नोंनि बेबायदि चुटियापन खिथिनायावनो साला मा जागोन। नोंथांखौ आं मोनसेल'सो बाथ्रा बुंनोसै नोंथाङा गाज्रि मोननाङा। स' नोंथाङा गाबोननिफ्राय रेल स्टेसनाव थांनानै एबा गरेस्वर रेल स्टेसनाव थांनानै आखाइ खबैबाय था हिज्रा बायदि सारि तारि गाननानै होमब्लानो नोंथांनि कामायबो जागोन आरो थाइसे थाइनैबो मोनगोन मोनथिबायना। आरो नोंनि बे हिज्रा जानो नागिरनाय सकाबो फुरा जागोन मोनथिबायना। स' दिनैनि भिडिअआ बिसियानोल'सै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै थाथां नङाबा नोंथांमोना बे चेनेलाव हिनजाव मोननाय नङा। आरो मोनसे खोथा रायजोफोर कर'ना भाइरास फैगासिनो हायोबा नोंथांमोना थाब जुलि जानो मोनथिबायना। थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैगोन। थ' बेनि थाखाय नोंथांमोना नेबाय था बाय बाय।